दिनैनि भिडिअ मोजां जागोन नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलां बे भिडिअआ जास्ट ओरैनो फानि कमेडि आरो ना थ' जोबजासिम नायलांदो भिडिअ कलखौहाय ना मा होनो उनजों नायब्ला माधुरि दीक्षित सिगांजों नायब्ला मावजि गुन्दिदि उनजों नायब्ला माधुरि दीक्षित सिगांजों नायब्ला हेलौ मा जालायखो गोदाव सोरावनि मा खालामदों नुवाखै नामा मा खालामदो जिरायना दोङो आङो SMS हरबाबो WhatsAppआव रिप्लाइखौनो हरालै बा गथ' गोरलै गोनांथ' बिराद बिजि थायोना होमबालाय मानोथो अनलाइन थानानै नायनानै दोनोलै SMSखौ रिप्लाइखौ हरनो हाया जाहैबाय आरो माबा रिप्लाइखौनो होनो हायाना ओंखायनो आङो नायनानैल' दोनो हो है रागा जोंलै आङो बिदि खालामबाथाय रिप्लाइ होनो हायाखै सरि हो साला सरिनि फिसा ओमफ्राय जोंलाय अनोनो अना SMSखौ नायना मा बुजिखो नोङो जों अनोनो अना देलाय नोंखौ आं दासो बिसास खालामबाय आरो नोंसोर आंखौ अनमारो होननानै अनोथ' आरो नोंखौलाय मानो अना जानो ओमफ्रायलाय मायाव दोङो नोंलाय जायगाखौनो सिनायाखै नामा मायाव दोङो नोङो आं दिनैहाय आंनि फंबाइनि हाबायाव फैदों हो आंनि फंबाइनि हाबा जादों नालाय ए हाबा जानो थांदों मा समाव थांगोन ओमफ्राय दालाय मा समाव थांगोन नोङो अबे हाबानिफ्राय ओमफ्राय दा थांफिनगोन आरो मोना मोना थांफिनसै हाबायाव थांनाय मानसियानो खामानि मावाबासिनो आंखौ भिडिअ कल खालामबाय द' जाम्बि जाम्बिनो खामानि मावनांगौ बेयाव भिडिअ कल खालामफैदों आंखौ नायाबायनो खामानिबो मावनो मोना मानो मोना गथ' गोरलै गोनां गथ'खौनो बेंबाय थानांबाय आरो बेनो ए गथ'नि थाखाय खामानि मावनो हायाखैमोन ओमफ्राय नों SMSनि थाखायनो कल खालामद्रायदो नामा आंखौ भिडिअ कलखौ आं रिप्लाइ होनो हायाखै नालाय गाज्रि मोनबाय नामा साननानै बुंफिनदों आरो ओमफ्रायलाय मा जों अनोनो अना अनमारोनो अनमारा दालाय बुंलाय नोङो अनमारोना जोङो दा आंखौ अनमारो नंमारगौ नोंखौ अनाबालाय सोरखौथ' अननोब्रा बाजै बेनिखायनो जोङो SMS कल खालामगासिनो थायो मानो अना जानलाय नोंखौलाय आं अनासो सानोमोन सयथि अनोलै बाजै जाम्बि जाम्बिलाय मानो अना आरोलाय अनो बाजैखौलाय अनालाय सोरखौ अननांगौ जाखो दे दोननोसै आं सम गैथ'आ दा आं गुबुनावसो दङ मिथिबायना अके बाय बाय